जों हस्पिटाल ओंखायथ' बेलेगखिनि इम्पर्टेन्स मारियो जोंनि लांमाव आबोनि बागै जोंनि हाजामारा PHC ओ जायगा आगिथ' जास्ट हस्पिटाल खुलकमानि 24 आवार्स बुकरि दंमानि आबो दाबुक जत एडमिशन ते ओ जायगा आउटडोर चलियो के ओ जायगा जों दाबुक 24/7 ओ जायगा जोंनि आमसाइनि लुकुरक सुबिदा मानै दङ बनो कारिबो जों तेबो एक्सटेंशन नुगि मानो हस्पिटाल न तेबो कतर खालायनो बागै एबा गुबुननि महामारी कुनु रोग रग फैखांखाय जों ओ जायगा तनिनान बागै रेडी खाइ दङ दाबुक अलरेडी बिल्डिं कंस्ट्रक्शन चलि थाका 2.4 crore समथिं नि बिल्डिं चलि दङ ते मेन हस्पिटाल आबोनि साकाबो तेबो एक्सटेंशन खायनानि बागै काम चलि दङ नाहार मंगमनो चिनि तिप्रासा आमचायो चिनि लुकुरक जाते मेडिकल फेसिलिटीज का हाममानानि चिनि डॉक्टर तो ताउ सुर जराते सामु खाम चलि दङ आसा खयो फाइनान्शियल दङ तेबो चिनि आमचानि लुकुरक सुबिदा मानाय हस्पिटालनि बिसिंति हामबाय जों दाबुकै सफायजाक सरस्वती बिसिनि कलायजाक सिनि माटियाव थामानि लामा अब बिसि गोबां मारमिनो लामा गोरै आगि दैनि बागै वातै बाब्रुम ब्रुम दै दरखांखाय लामा बाय थांखांखाय खेत नष्ट उंगै थांमाया गाउन बागै अ जागा बोल्डार रिवै दाखलाय जों लामा प्रोटेक्शन खायै जाते अ जागानि लुकुरक हिमि माननानै अबेबस्था खालायजाव जागै दंता बसुक लामा बसुक जों नतुन बाजाराव थांनांके प्राय 1 किलोमीटर दङ अपारा सफैनो हायपान अबो याबि थांगायतेसो रामशंकर बिसिउ थाङि पायो जे लामा न लांमा न लामा अमो वानसुमन नाहारैनो जों अ सामुलो खालाय दङ अ माटिया कामि तै चिनि माइलामुरा कामि लुकुरक जे जोंजाल अब ताकलाय दे पायानि हिनि आंखा खेयो जे अ जागा बोल्डार किकलाय अ गानि वार्ड नि और पंचायत सेक्रेटारि प्रोग्राम निफानि थानाय